हाइलाय लेंमानो लेंमाया हिनी और आजुबै गोबांना कथमारा खोनाबायगा तिनि अकरा काहाम काहाम नंनो उपदेश दिगा आं नंनो असु खोनाय दङबाय आरो आजुबै निरबताखाय दङनबाय आं नंनो बेलाय बेलाय हामबाय पुला मायाफोर तिनिनि अ प्रोग्राम 9 तारिख आगस्ट आनि लिडार जतन साइकाना गान तिनि अ साल पालायमान सालो अरनि तिनि अ आचु फां दंनायनो पुला हामबाय ते आनि सिकला मन्त्री तथा अबनो उद्योगनावै तिनि जे सुक बरक गोबांनो आवान बाङै चारिना हिने मइस्टां वाहानबाय खायजाक तावानादै बना बेलाय बेलाय हामबाय माया फारो ते अर एमडीसी खरगनै एमएलए खरगनै तारपरे तिनि अरनि तुई तंनाय बुइरंनो तुई तंनाय अकरा खरगनै ते तिनि अफिसार खनै तिनि गोजाम मन्त्री खनै बरनानि पुलिस सभानि जिबाय अर बसकांगो जत टिडि एडिसिनि ऑफिसर्स ते बसकांगो ताखौ गुब तंनाय रनो आनि जवानि जिबाय कक सामा बा पाइस थाबाय गाता बुइजतन साइकिबाय क्या आंबा सालिया सिन दङ आरो ते दुइटा प्रोग्राम दं हाइपनो तंमया बखा चिनि बरकनि कक कानमान रिगनाय बरक न दिल्लीआव जखन जों क्लां थांनायका आरोनि बरक जेबेबे नायखा चिनि बुरि रं न नायथ' गंगा लामाबो तांहिमलाय भाइबानि जों दिल्ली दर्शन दिल्लीआव जों दिपंग आथुगलाय फुरु ओंके जों 78 नि सिमि रिगनाय बरक कान्डिडेट बागै जुगाल लेबानि छात्र रं माया 78 बोसोर दिन का चिंता कहीं नहीं 1985 अंकाय और बेलबारी ने बेलबारी ने हाजाम काठानी बेलबारी को ने टाकारजला ने बुरी रोनो रिगनाय सारी खुबुई छक्का अब बरक बुंजुदा दं साइमिया रिगनाय बरक कानिदान बागै रिगनाय सारी बुरी रोंनि रिगनाय सारी ना खुबुई आरो लामाव सब जाका हाइपानो ताबुकबो 9% बरक दं 5% बरक दं ओरिगनाय बरक कानिया 95% ताव ओरिगनाय बरक कान भाषा जे जातिनि भाषा करे कानुन चुम करे बेनि बुखुगो माया जिनिस करी किचा मासा जनाय थाइनि साइ पाइरिनाय 1974 आसामाव आं थांफुरुता बर' आं ट्रेनिं दिनायनि थांमानि ओंखाय फेंजी बाजारा हाबै दुकानदार ना आं सागाता भाई साहब हम एक बाल्टी चाहिए हिनी आरो तामिनि सागा साइदामा दुकानदार এই এফালে কৰ পৰা আইছ এতিয়া ক'ব নৰে এটা অসম হয় অসমত থাকিলে অসম কথা মাতিব লাগে ন অৰিলে হেকি কিনি মাতিব লাগে ন পা প্ৰে दुकानदार जानो कक सोलोङै मा सानाय अ आसामाव तंनायखाय जोंखाय बर' तंखाबो जों आप्रो हगारथ'नो थाखाय कक वालिसारा मानि पाइमिया आं दानगेनि बिहिनत लागै वाइनि थाखा हगारस आप्रो पार्टी खाइतोफोर आबो 80 ना इनको 79 न बर' तलां थाङा हगारथ'नो वालिसाराव चलिया आप्रो इके नुखादा बरक आसल बरंनि हावा ताबुकबो आं नुखा ताबुकबो थांनाय जखन दिल्ली थांफुरो ट्रेन टिकेट ताना हिनि थागा आं बाय इंगो तामिनाय अब राजन लगे तंनाय दूर बिलमुं पक तका किसान आरो थाङै ट्रेन अफिसाव आरो ताबुकबो ताबुक खनतो साव ए एते নহয় এটা मैं बांगाली है किंतु अखमर कथा मातिब लागे इसाई दङ 1984 थांगा मिजोराम बा बुरिमा मांनै रि फालानि दुकानाव रि आसु फालानि बर दुकान खालाय दं ताते चला जुलुकुरि थाङै आं बनरि सानका बहन जी हम
2 गेंजी चाहिए ही नाइबा आबुरी रोगानो नसना सिया बाप रे वाई थाम जदि ही नहीं का आरे नर तानुस दाबो सिनिया को इंगे आंगापुर के साइकी का एगे नुला हे पानी गंजी पे रखा ए काय कापू नांग माखा मिजु चों का थिएमो मिजु चोर दिति रखा मिचाई तो कबले सिगाम गक सादिबा हिनै अबरो हिरो भाषा जे जगह करे ओ जगह बखाव करे जे जगह रिगनाय कादानि बरक बखाव भाइयो আগরতলা তাবুকবো তঙ্গ কয়েকজন সবচেয়ে আনতাম সানাই নিশিকান্তনি বিয়েই নছে রিগনাই বড় কান্ডিমালিয়া ঠিকা হ্যাঁ যত নিসলাই নেতা কতর কর্মচারী নেতা কতর তাবুক বিন বিং থাকনাই রিগনাই ওয়ানজি কান্দা বড়ি বাগাইনো দুঃখ নাও বখাবো তংমাইয়া নরনাং বেলাই কক কবাং সাইকিকা आं ताबुक बासायबारि थानाय बड़ि बागै जतजन आरे देवैसा हामबाय याफारै अकक थाइनि सामानि अरन मुथाका जत काहाम कुलुं दंबायथन जत न हामबाय याफारि न आरो कक थाइनि सामानि मुथाका हामबाय बेलाय बेलाय